खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दारकुसियाव थानाय फुंबिलि सोलोंसालियाव मोनसे सानसुमैफोरनि जुथुम खुंनाय जायो। बे सानसुमैफोरनि जुथुमाव ओनसोलनि लाइमोनफोरनि जौ फेग्रा मुवा बाहायनानै समाजाव गुबुंले थासारि खालामनाय, आथिखाल समाजाव जाफ्लेबाय थानाय गाज्रि थासारिनि सायाव गोथौयै सावरायनाय जायो। बे मेलखौ बेखेवना होयो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि जिबनजिउ बसुमतारिया आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि गबाराम बर'आबो बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन। सानसुमैफोरनि जुथुमाव बाहागो लादोंमोन रङिया कलेजनि बिबुंगोरा डक्टर केशव दैमारि। लोगोसे बे हाबाफारियावनो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बरमहन स्वर्गियारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि गन्जु बसुमतारि। लोगोसे तामुलपुर ब्लक इउपिपिएलनि आइजोनि आफादगिरि नीलिमा बर', दारकुसि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मन्टुस रामसियारि आरो नेहाथारि जिन्टु बर' बिथांमोना। बे हाबाफारियाव बाहागो लाबावदोंमोन ओनसोलनि फोरोंगिरि, रायजो राजा आरो गियानि गुनि सुबुंफोरा। बाहागो लानो मोननानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसेयावनो आङो दारकुसि दखरा दुलाराय फरायसा आफादनिसिम आङो साबायखर बावहरग्रोनाय जादों। बाथ्राया जाहैदों दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनफ्रोमबो दखरायावनो जोंनि मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै सावरायनायनि गुबै आयदायानो जाहैबाय जिहेथु दिनैनि जि बर' समाज जि मोनसे फारसे दावगानांगौ बा बर' हारिनि जि मोनसे जातीयताबादखौ लानानै जोंनियाव मोनसे दुलाराय फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफाद बायदिया खामानि मावनायजोंनो बर' हारिया मोनसे माहारिखौ गोजौ फारसे दावगाना लांनायाव अराय गोजोरथा जागोन ना बे बाथ्राखौ लानानैनो जोङो दिनै एबसुआथ' अराय सम खामानि मावगासिनो थागोन। जोंनि रायजो राजा जिखिनि जोङो दिनै खामानि मावगासिनो दङ बेखौ दिनैनि समाव जिखिनि जातीय आफाद बा माहारियारि आफादफोरा खामानि मावनायनि अनगायैबो थारैनो जोंनाव मोनसे दिनै साननाया फैदों जाय खामानिखौ जोंनि समाजनि जाय मेलेमजिबि बा समाज सिबियारि जायफोरानोखि रेसपन्सिबल पार्सन बिथांमोनाबो दिनैनि दिनाव एसेब्लाबो खामानि मावनांगोन बा बिथांमोननिबो बुंनांगौ बाथ्रा दङ होनना साननानै जोंनि जि दिनैनि बर' हारिया दिनै जि समाव खामानि मावै मावै बे अबस्थायाव सफैबाय दिनै बर' हारिया एसेब्लाबो जोङो गोजौआव दावगानो हादों बेखौबो जोङो बुंनांगोन। नाथाय जायखिनि खामानिखौ मावनो थांनायाव दिनै जि अबस्थायाव सफैबाय बै खामानिखौ मावनो थांनायाव जोंहा बर' हारि हिसाबै गावनि न'खरखौ जौगाहोनायाव, गावनि समाजखौ जौगाहोनायाव, गावनि हारि दाफुंनायाव, गावनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ जे गावनि केरियारखौ बानायनायाव थारैनो दुलाराय फरायसा आफादनि खामानि मावनाय, बर' थुनलाइ आफादनि खामानि मावनायजोंनो जाफुंगोन ना बे बाथ्राया जोंनियाव साननाय फैदों। बेनिखायनो जोंजों लोगोसे बा दुलाराय फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे जोंनि समाजनि जाय रेसपन्सिबल पार्सन मेलेमजिबि बिथांमोनाबो जे दिनैनि समाव जोङो बाथ्रा बुंनांगौ दङ बे बाथ्राखौ साननानैनो दिनै दुलाराय फरायसा आफादा जि मोनसे ड्राग्स जौ जुवा जोङो मोनसे समाव बै लाइमोनफ्रानो 10-15 बोसोरनि उनाव जोंनि हारि दाफुंनायाव मोजां मोजां अफिसार IAS IPS केरियारखौ बानायनानै जोंनि हारिखौ गोजौ फारसे लांनांगोन। बेनि थाखायनो जोंनि बर' समाजाव बाथ्रा बुंनो थाखाय जि समाव जोङो सिलाय बारुदनि थाखाय बै समाव जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा बाथ्रा बुंनो स्कप मोनामोन बा बाथ्रा बुंनो गियोमोन। बेनिखायनो दिनै मोनसे मोजां अबस्थायाव फैबाय बा खान्थियाव फैबाय। बेनिखायनो जोङो खावलायनो नागिरदों दुलाराय फरायसा आफादनिफ्राय जि जेंना जेंगोना जाय बाथ्राफ्रा इथिक्स दङ बै इथिक्स थानाय बाथ्राफोरखौ जोंनि जायफ्रानोखि लेखा रोङै सुबुंफोरा बुंग्रालाबासिनो जोंनि लेखा गोरों सुबुङा बाथ्रा बुंनांगौखौ जोङो लुबैदों। आरो बे लेखायैनो दारकुसि दखरा दुलाराय फरायसा आफादा जि मेलेमजिबि माने दिनै सावरायमेलखौ लाबाय बे मेलाव फैनानै आङो गावखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बेजोंनो आं मेसेज होनो लुबैदों